हेल' फ्रेन्ड्स, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, आं नोंसिनि थाखाय मोनसे मस्ट इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों। बे मोनबा सेटिंखौ खालामोब्ला जायफोर इउटुब चेनेल खुलिदों बा जायफोर इउटुब चेनेल खुलिनो सानदों, सानसे नङा सानसे नोंथांनि चेनेला 100% ग्र' जागोन, बेखौ आं गेरेन्थि बुंनो हायो। लोगोफोर, बे मोनबा सेटिंआ मा सेटिं फैदो बिदिब्ला आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थालांदिनि। लोगोफोर, बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलां होनबासो बुजिनो मोनगोन। लोगोफोर, मानि दानला दुनला नायबा बुजिनो मोननाय नङा। ओंखायनो आं नोंसिनो मोजाङै स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। नोंसोरो भिडिअ'खौ स्किप खालामा जासेल' नायलांबाय था। लोगोफोर, फैदो, आं दा आंनि मबाइल ब्राउजाराव थांदिनि। मबाइल ब्राउजारखौ अपेन खालामसै। नै बाहाय सार्च खालाम जोङो गुगोलाव इउटुब स्टुडिअ'। नै दा आंना सार्च खालामखानाय। लोगोफोर, दा आं बेखौ नैबाहाय सार्चिंआव होनोसै आरो नैबाहाय नैबे डेस्कटप साइट बेखौबो अन होनानै ला। लोगोफोर, दा नै जोंना बेबायदि जाबाय आरो नैबे साइन इनआव लाबोदो, बेयाव क्लिक खालाम। लोगोफोर, बे मोनबा सेटिंआ मा सेटिं आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन। लोगोफोर, मानो होनोबा बियो जों इउटुब क्रिएटरफोरनि थाखाय जोबोर गोनांथार। लोगोफोर, जोंनि थाखाय बेखौ सेट खालामनानै लानांगौआ जोंनि थाखाय जोबोर गोनां। लोगोफोर, ओंखायनो नोंथांमोनाबो नायनानै बेखौ खालामना लादो। लोगोफोर, दा आं नोंसिनो खोन्थालांनोसै। नै जोंना नैबे लास्टआव बेयाव जेबो खालामनाङा। लोगोफोर, नैबे जोंना लास्टआव नुदोंना नैबाहाय नैबे सेटिंखौ जोङो बेखौ क्लिक खालामना हो। नैबेहाय नैबे बुस्थुआव नैबाहाय बेयाव क्लिक खालामदो। आं दा बेयाव क्लिक खालामनोसै। नै बिदि नुजाबाय। ओमफ्राय नैबे बे जेनेरेलाव जेबो खालामनाङा। लोगोफोर, नैबे बे चेनेलाव क्लिक खालाम लोगोफोर। नैबे कान्ट्रि अफ रेसिडेन्ट बेखौ जोंना इण्डियाखा, जोंना इण्डियाखौनो दोन। नैबाहाय लोगोफोर, जायफोरना सार्च खालामोबा चेनेला फैया, चेनेलखौ मोना, जोंनि चेनेल गोदानखौ मानि सार्च खालामबाबो मोनाना। लोगोफोर, ओंखायनो नैबाहाय गावनि चेनेलनि नामखौ लिरनानै दोन। होनबानो सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांनि चेनेला नुजाफैगोन। लोगोफोर, मानो होनोबा जोंनि चेनेला जायफोरना सार्च खालामबाबो मोना बा सार्च नागिरबाबो मोना, नोंथाङा बेयाव नोंथांनि चेनेलनि नामखौ लिरनानै दोन। लोगोफोर, नै दा आं जेरै लिरदों बर' आर्टेक बिदिनो अनेक रोखोमनि नोङो गोसोबायदि बेखौ लिरनानै दोन। होनबानो नोंथांनि चेनेला अट'मेटिक सार्च खालामनाय लोगो लोगो सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथांनि चेनेलाबो चेनेल गिदिरफोरनि बायदि स्क्रिनाव नुजागोन। लोगोफोर, दा बेखौथ' बयबो मिन्थिखायो जानो हागौ, होनबाबो आं नोंसिनो जाय मिन्थिया बेखौ खोन्थानानै होबाय। लोगोफोर, दा आरो मस्ट इम्परटेन्ट सेटिं दंबावो। लोगोफोर, नोंसोर भिडिअखौल' नायलांबाय था। मानि थाखाय भिउ फैया एबा मानि थाखाय जोंना साबस्क्राइबार बाराया, एबार नोंथांमोना बेखौ खालामोब्ला एसेबाबो भिउ फैनो हागौ एबा साबस्क्राइबार मोननो हागौ। बेखौ आङो एसेब्लाबो मोनथियो। लोगोफोर, दा नै बिदिब्ला नैबे मोननैसो सेटिं दंबावो, जों बेखौ सेट खालामनानै लानांगौ। लोगोफोर, नैबे दा जोंनिया बेयाव जेबो खालामथ'नांला, बेखौ नैबे एडभान्स सेटिंआव लाबोदो। लोगोफोर, नैबे एडभान्स सेटिंआ जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट सेटिं। लोगोफोर, दा नोंसोरो बेखौ गोसोआव ला। लोगोफोर, नै सोरबा मा जायो, भिडिअ आपल'ड हगारोबा जोङो नैबाय होफ्राङो, नैबे एस मेड फर किड्सआव होफ्राङो। लोगोफोर, बेयाव मालाबाबो दाहो। जुदि नोङो बेयाव होफ्रांबाय, नोंनि चेनेलाव कमेन्टबो ओंखारनाय नङा, मानसिफोराबो कमेन्ट हरनो मोननाय नङा। लोगोफोर, आरो नोंनाव भिउआ जोबोर खम गाखोगोन। मानो होनोबा बियो गथ'फोरनि थाखायल'। लोगोफोर, जायफोर चिल्ड्रेनफोरनि भिडिअ बानायो बा चिल्ड्रेनफोरनि भिडिअ आपल'ड खालामो, बैफोरबायदि मानसियासो नैबे एस मेड फर किड्सआव होनानै लायो। लोगोफोर, जोंनाथ' दा बेयाव जोंना मालाबाबो होनो नाङा। जोंनि भिडिअखौ मानि जों गिदिरफ्रासो नायखायो, गथ'फ्रा नायखाया। मानो होनोबा जोंहा नैबायसो होनानै लानांगौ, एस नट मेड फर किड्सआवसो जोंना जेला नैबाहायसो थानांगौ। लोगोफोर, बे मस्ट इम्परटेन्ट सेटिं। लोगोफोर, जायफोर बेखौ मिन्थिया, जोङो मालाबाबो भिडिअ आपल'ड हगारोबा नैबाहाय एस मेड फर किड्सआव होनानै लानो नाङा। मानो होनोबा बेयाव होयोबा नोंना भिउआबो गाखोनाय नङा आरो साबस्क्राइबाराबो बारायनाय नङा। लोगोफोर, दा बेखौथ' मिन्थिबाय जानो हागौ। फैदो, दानिया आङो मोननैसो सेटिंखौ खोन्थालांबावदिनि। लोगोफोर, बेनो जाहैबाय नैबाहाय लाबोदो। एबार नैबे सेकेन्ड अपसनाव लाबोदो। लोगोफोर, नैबे आपल'ड डिफल्टआव लाबोदो। लोगोफोर, नैबे मस्ट इम्परटेन्ट सेटिं। लोगोफोर, नोंथाङा जुदि डिसक्रिपसनाव माबाफोर लिरनांगौब्ला बा माबाफोर लिरनाय दंखायोब्ला, माबाफोर सोमोन्दो नोंनि भिडिअआ मानि थाखाय मानि भिडिअ बेखौ लिरनाय बा नोंथांमोना मोनसे नटिसाव लिरनानै दोनखादो, बेखौ पेस्ट खालामनानै नैबे डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय था। होनबानो नोंथांमोना बेखौ बार बार लिरबाय थानांगौनि गोनांथि गैया। लोगोफोर,
दा बेखौ होनानै लानाया जोबोर गोनांथार, मानो होनोबा नोंथाङा बेखौ बारबो लिरबाय थानाङा आरो नोंथाङा टाइम बेखारबो जानाय नङा। माने खनसे खालामबानो नोंथाङा भिडिअ आपल'ड हगारनाय लोगो लोगो बियो अट'मेटिक माने बेयाव सिखांनानै थाखागोन लोगोफोर। दा नैबे मोनसे थांबाय आरो नैबाहाय जोंना नैबे भिजिबिलिटि, नैबाहाय जोंहा जेला सेला भिडिअ आपल'ड होयोब्ला नैबे प्राइभेटाव होनांगौ लोगोफोर, प्राइभेटाव फार्स्ट टाइमाव। मानो होनोबा जोङो चेक खालामफिननांगौ भिडिअखौ, जानला मोनला ओरैनो हगारलाबायनो नाङा। दा बे मोनसे थांबाय लोगोफोर। नैबेहायबो टेग, नोङो जुदि टेग खालामनो सानोब्ला जेनेबा हेसटेग बायदिसिना लागायनो सानोबा नैबाहाय होनो हागोन लोगोफोर। बे मोनसे थांबाय आरो नैबे एडभान्सथिं, नैबे एडभान्सथिङाव लाबोदोलाय दाना नै लोगोफोर। नैबेनो जाहैबाय नोंसिनि मोनबा मस्ट इम्परटेन्ट थिं लोगोफोर। बेखौ बयबो गोसोआव ला, जों इउटुब चेनेल खुलिबाबो बेखौ मोनथिया। ओंखायनो बे चेनेलखौ जोङो खालामनानै लानाया गोनांथार लोगोफोर। जोंनि थाखाय जोंनाव मानि थाखाय भिउ फैया, मानि थाखाय साबस्क्राइबार गाखोआ, बैसोरनि थाखाय नैबे सेटिंखौ खालामनानै लानाया जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट लोगोफोर। दा बेहाय मा मा खालामनांगौ आं नोंसिनो खोन्थादिनि। नैबे स्टेन्डार्ड लाइसेन्स बेखौथ' बिदियैनो दोनदो। नैबे केटेगरि लोगोफोर, नैबे केटेगरिखौ जोङो नोंथाङा मानि थाखाय भिडिअ खालामदों, जेनेबा फिल्म एन्ड एनिमेसन, जेनेबा कारेन्ट बाइक एन्ड मिउजिक, स्पर्ट्स, जेनेबा गेमनि सोमोन्दै भिडिअ खालामोबा नैबे गेमिङाव होदो। जुदि स्पर्ट्सनि भिडिअ खालामदोंबा नैबे स्पर्ट्सआव होदो। कमेडि भिडिअ खालामदोंबा कमेडि होदो। इन्टारटेनमेन्ट भिडिअ खालामदोंबा नैबे इन्टारटेनमेन्टआव होदो। जेनेबा नै लोगोफोर बेयाव अपसन दंखाजोबो। जेनेबा नोङो ब्लग खालामदोंबा ब्लगाव होदो, पिउपेल एन्ड ब्लगाव लोगोफोर। दा बेखौ जोङो खालामनानै लाथारनांगौ। आरो नैबेहाय जेबो खालामनाङा, बेखौ ओरैनो हगारदो लोगोफोर। नैबे टाइटेल एन्ड डिसक्रिपसन लेंगुवेज, नोङो जेनेबा मा नैबे गोजौनि सेकेन्ड भिडिअ लेंगुवेज लोगोफोर, बेयो जाहैबाय जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट। बेखौ गोसोआव लाथार। नैबेखौ जोङो नै लोगोफोर बेयाव आं क्लिक खालामना होदो। नोंथाङा मा रावनि भिडिअ खालामदों बा मा रावनि भिडिअ खालामनानै आपल'ड खालामदों बेखौ नोंथांमोना बेहाय सोना होनांगौ लोगोफोर। जेनेबा नै हिन्दी बा हिन्दी, इंलिस बा इंलिस, एसामिस बा एसामिस, मणिपुर बा मणिपुर, बांला बा बांला। नै लोगोफोर जोंना बर'नि भिडिअ खालामो नालाय, जोङो नैबाहाय बर'खौ नागिरदो लोगोफोर। नै बर' एलायनाय बर'आ फैखाबाय लोगोफोर। ओमफ्राय नैबाहाय टाइटेल एन्ड डिसक्रिपसन, जेनेबा नोंथाङा डिसक्रिपसनाव माबाफोर लिरनो गोसोबा नैबेयावबो ओंखारफैखायो। नै लोगोफोर बेयावबो बर'खौ होनानै लानांगौ जोंना। मानो होनोबा जोंनि बर' लेंगुवेजखौथ' जोंनि बर'फ्राल' नायखागोन जोंनिखौ, ओंखायनो जोंहा बर'खौ होनानै लानांगौ। आरो नैबे भिडिअ लेंगुवेजखौ नोङो जुदि बर'खौ होयोबा जेनेबा जोंनि बर' नायग्राफोरनिसिम सहैनोबो हागौ लोगोफोर। आरो बेखौ सहैहोयोबो, जोंनि बर' मानसिफ्राल' नुनायबो खालामो लोगोफोर। बेखौथ' नै दा बिसोरनो जाहैबाय मेन इम्परटेन्ट थिंफ्रा लोगोफोर। बेयाव जेबो खालामनाङा, बेखौ ओरैनो होनांगौ। दा आं बेखिनिखौनो नोंसिनि सिगाङाव बुंनानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बेनो जाहैबाय जोंनि मस्ट इम्परटेन्ट थिं लोगोफोर। आरो बे सिटिंखौ खालामोबा नोंथाङा भिउबो मोननो हागौ आरो नोंनि साबस्क्राइबाराबो बारायनो हागौ लोगोफोर। दा भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। दा नै आं बेयाव सेभखौ होनोसै। दा नोंसोरबो जाय खालामाखै बेखौ नायनानै खालामना लादो लोगोफोर। बियो जाहैबाय जोंनि मस्ट इम्परटेन्ट थिं लोगोफोर। जोङो इउटुबाव भिउ मोनाखै, बिनि थाखायनो मोना। जायफोर जोंना सिटिंआ जानला मोनला जानानै थायो बेखौ जोङो मोजाङै नायबिजिरनानै खालामनानै लानांगौ। होनबानो जोंना चेनेला लासै लासैनो ग्र' जालांगोन लोगोफोर। जों गावजों गाव सापर्ट खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जोंना बयनिबो चेनेला देरगोन। जों बर'जों बर' नायलायनो नागिरा। सोरबाथ' भिडिअखौ नायालासिनो डाइरेक्ट कमेन्ट खालामो लोगोफोर। बिदि जानो नाङा। भिडिअखौ नाय आरो गावजों गाव सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालामलाय। जों बर' इउटुबारफोरा गावजों गाव सापर्ट खालामैयावनो बारा जौगायाखै लोगोफोर। ओंखायनो जों गावजों गाव भिडिअखौ नायलायदो, सापर्ट खालामलायदो जोङो। होनबानो जों बयनिबो चेनेला देरगोन लोगोफोर। दा आं नोंसिनि गेजेराव बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आं नोंसिनि थाखाय बिदिनो गोदान इउटुब चेनेलनि आपडेट लानानै फैगोन लोगोफोर। नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव होनानै ला लोगोफोर। मानो होनोबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुहैनायनि। आरो जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो लोगोफोर। आं बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर।